दिनैनि ब्लगा न' सिंनिफ्रायनो जागायजेनबाय दे आरो दिनैहाय बेंटलनि ब्लग लाबोयो बिराद गोबावसै सान्दुं आयु थैगोनलै सयथिबो बेफोरबायदि सान्दुं गोराजों बोरै जानांगौ जाखोलै आयै थैगोन आं हाफ पेन्टसो गाननांगौमोन दिनैहाय सान्दुंआनो नोगोद ब्रां जिखानाय थोस सोर दङ बैजों सोर दङ नायनि सोर फन हरलायखो मन्जिल हाबा बिसोरनिया मालाय नै बिसि फिसाय जा गोथाव न'खौमोना सा लोंलायदों जानोसो लुबैलायसिगोन बे मानसिफ्रा मा बियो जिराद बियो लादु दाख्लै कन्ट्रलाव मोननाय आथा कन्ट्रलाव मोनबोदों आथा दाम बारा लायोलै डिलारफ्रा नंगौ 15 थाखा माखौ नाख्रेब नुख्रेब जाबाय थादोंब्रा माखै नाख्रेब नुख्रेब जागासिनो दं मोखां खोन्थाबावालै सासेयानो खर' खोबसे बावबाय नै मोखां एसे मोखांनि माथो मा जादों बेलाय हा ओइ मोखां खोन्थाबावालै लाजिमा बिसोरनो मालाय नै बोराय बुरै सानैबो जा गोथावनो जालायदों लोंलायदों मालाय सुखि संसारलै सुखि संसार थ' बिदिब्ला लोगोफोर बेंटल होलांनोसै माने थांनायसै माने बोरदोनफोरा मा होनना बुङोसै एसे उसुबिदा खोनायो दा ओंखायनो खोन्थाथ'ला मन्जिल भाई ओइ थाब फैनोबा फैलै मा होनना बुंगोन अमा जाग्रा माने नोंसो दा मा ओंखामा हजों बानायदों माबामोना खेमाव ना माहायथाय जायखिजाया बानायदों नै दिनै BMW जोंसो थांबावगोन BMW जों गाखोनानै होलांनोसै बेंटल ओइ देखो मन्जिल मा जानो अमा टमेट' नोंलाय ओंखामल' जायो ओंखामजों लेबुजोंल' जागोन आइटेमा सफैजेनबाय दिनै नै ओंखामा मन्जिल भाई खारदों ओइ मन्जिल सामब्रामनो दिनैहाय सोरनि न'थाय जाय हक मानसिफोरनाव हाबलाबायनानै ओंखाम जानो लुबैनायखाय हाला ओमफ्राय गोसो जायोबा हनै मा होनो बोरमा दंबावो बै फिसा गोरलै देरबो फैगोन बोसोरालागै मोनजागोन बेखौ मारिगोन अमा नै अमाजों मैथा टमेटर मेजेमा बारासिन एद गोदाव सोरावसो होनबावदों बियो गोदाव सोराव होनलाबाय थादों बिसोरो ओंखाम जाफुनायाव बिदि होनजाया जानला जानानै लाग्रोनि अमा बेदरजों लोगोसे टमेट' ओरैहायबो दङ गासैनावबो दङ लोगोसे दालि दं नङा होमबा आंथ' आरो अमा बेदर होनना बुङोबा थानो हाया दा बुंसै गोथावखा दालि अमालाय मा एफा गेसाव मोनामो मन्जिलनि आफा खं माबायदि मोनामो माबायदि गोमोथिंनो नानजो सिखा मोनामो दाखा मैला दंलायो खिब्रमाल' मोनामखायो दा खिब्रमा दाना ओंसिमा मोनामो मन्जिलनि ओरैबायदिखा बुंजाया साला आफाखौ बोदलाना बिदिल' थाबावो आंनि खाथियाव ओरैबायदि गेसाव मोनामो साला सुवारखौ बुनांगौ ना मानांगौ जागोनथाय मा खालामो दानि मन्जिला लाजिना खारबावबाय होननाय जाला मन्जिल बाबु मन्जिल बाहाया लाजिसै गय
ओंखाम मोनजाबाय जायखिजाया अमा बेदरजों टमेट' ओमफ्राय आरो दालि दुन्दिया गोरलै होनाय ओरैबायदि गोथावखा दा बुंसै ओइ द' आरो दा 누구라 했네. मा दुगैबावनो दा दुगैसोरा साफाखालै साफाखा मा दहाय दुगैदों दा हा गामसा गानखानायलै मानसिया 5 मिनिट नेबावनांसिगोन आं मबाइला फुल चार्ज जाबायदां नायनोसै सरलपारा गासैबो बावहाय पिकनिक स्पट दाखालि 15 आगष्टआव बावहाय ओरैबायदि इन्जय बेयाव गारियानो बरथिकमोन दा खोनानो मोन्दों ओरै फारसे गोसोम हाजो नुहुरदोंना बे हाजोआ जाहैबाय भुटानसो दे बै गोसोम नुहुरनाया भुटान ओमफ्राय दा ओरैहाय दङ ओरैबो भुटान ओमफ्राय ओरैबो बे जायगाखौ एक्सुवेलि दाखालि गभर्नमेन्टनिफ्राय बन्द खालामनाय जादों आरोखि मा जाहोननि थाखाय बन्द खालामदों आं बेखौ मिथिरोङा एन्टि ससियेल खामानिफ्रा बेफोरावबो सोलियो होननाय खोनानो मोन्दों थ' दिनैहाय सरलपारायावहाय आं दान्दिसे सम नुजाफैदों ओमफ्राय दा गोबाङानो बावहाय एक्सुवेलि बावहाय नेचारेल ना ओरैबायदि नेचारेल बार मोनो ओरैबायदि मोजां खोलो ओरैबायदि गोथाव नाङो खिन्थु बे जायगाखौ जुदि जों एन्टि ससियेल खामानि जुदि मावाब्लाना जों बिराद मोजाङै थानो मोनगौमोन हयथ'बा मानो थाखाय बन्द खालामखो गभर्नमेन्टआ बा सरकारा मानो थाखाय बेफोरबायदि खालामखो आं बेखौ बुंस' हाला दा बयबो आंनि थाखाय आं बेखौ बुंनो थाङा जे गाज्रि जादों मोजां जादों बेखौ दा नैबे ब्लगाव आं बुंनो थाङा खिन्थु जायगा हिसाबै ओरैबायदि मोजांखा नोंथांमोना नायनो दे इसे आं जायगाखौ खोन्थाजोबला ओरैहाय बैफोर फिसा दखान दङना बेफोराव गासैबो वाइन माबा माबि गासैबो आरोखि ना बैफोरावहाय भुटाननि खोनानो मोन्दों भुटाननि जौ बा बायदिसिना हनै बे भुटान हाजोआव गामिबो नुहुरनो मोनो दे एसे मोजां नांदों आरोखि न'आव मालाबा न'फोराव जुदि बरिं मोनोब्लाना दान्दिसे बेफोराव एसे जुदि इन्जय लाफैयोब्ला मोजां मोनो आरोखि थ' आङो बावहाय सोरबा नै केम्प बानायनानै दङ थादों बेसोराफोर फेमिलि फैदों फेमिलि जाफैदों फेमिलिनि थाखाय बिराद मोजां जायगा बिराद माने सुपार जोंनि साफागुरि बायदियाव ना ओरैबायदि गरम जायो नै बावहाय गुसु खोलो बार बारनाय ओमफ्राय मा होननानै बुङो नैबे दै ना हमनानैबो मोनजायो गामिनि मानसिफोर खाथि खालानि ओनसोलनि नेपालिफोर ना बिसोरो ना हमो ओमफ्राय नाबो मोनो बिदिनो जा एसे एनै बथल माबा माबि खनसायबायनानै जायो न'बो दङ हनै फिसा न' लुनानै दोनदों थ' नोंथांमोना फैयोब्ला उनफ्रावहाय हयथ'बा नैबे मोनसे हालोदखौ मोनाबो जानो हागौ बा मोनाबो जानो हागौ माने दाखालिसो गभर्नमेन्टनिफ्राय बन्द खालामनाय जादों आरोखि थ' लोगोफोर आंनि अफि ब्लग 2 चेनेलखौ बावहायनो सरलपारा जायगानिफ्राय पिकनिक स्पटनिफ्राय बाय